हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे क्लासआ मोनसे इनफरमेसन साननानै लादो दा बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों ना बर' हारियाव हाबा जाखानाय हिन्जावखौ लानो मोननाय नेम दंखायो नामा नाथाय माबादिखौ आरो मा नेमै लानो हायोमोन दा बेनि सायाव आरो बेखौ जोङो बर' रावाव एबा बर'नि समाजखान्थि हिसाबै जोङो मा नाम होनना बुंनाय जायो दा बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों बे जाहैबाय दंखा हाबनाय हाबा जानाय दा बेनि सायाव नोंथांमोना बर' कसारिनि समाज आरो हारिमु भबेन नार्जि बिथांनि जोबोद इम्पर्टेन्ट आरो बर'नि समाजनि नेमखान्थिफोरखौ जथायनानै दोननाय जोबोद बेसेन गोसा गांसे बिजाब बियो जायफ्रा फरायबाय नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ मानो होनबा गोदो गोदायनिफ्राय जोङो जेसेबां बर'आव समाजाव सोलिबोनाय नेम दङमोन बेफोरखौ बिथाङा जोबोद संरैखाथि हिसाबै लिरनानै गालांदोंमोन दा बे बिजाबखौ नोंथांमोनाबो हायोब्ला बायनानै फराय दा बेनिनो पेज नाम्बार 79, 80 आरो 81 बे 79, 80, 81 मोनथाम पेजाव थानाय बेयाव नैबेनि सोमोन्दै फोरमायनानै दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों बिजाबनिफ्राय पेजखौ खेबसेनो लाबोनाय जायाखिसै टेक्सटखौ लाबोनाय जाबाय नायदो बाहायनाय फरायना होनि दंखा हाबनाय हाबा बुंनाय जायो होनदों दा माबादिखौ दंखा हाबनाय हाबा बुङो खोनासंना लादो एसे बर' कसारि समाजाव गनायथि मोननाय हाबाफोरनि मादाव बेबो मोनसेनो सोरबा रान्दिया सिगांनि फिसायनि हा हु धोन सम्पति आरो उन्दै उन्दै फिसाफोर थालाङोब्ला गुबुन सासे हौवाखौ हाबा खालामनानै सिगांनि थैनाय फिसायनि सम्पतिखौ मोननो हानायनि खान्थि दं होनदों बुजिखाबाय जानांगौ बुजायनानै होथ'ला आं खोनाखाबाय दा बे दंखा खान्थिया बर' कसारिनि बिमा गाहाय समाजखौ संदाननाय आइजो उदांस्रिनि नेरसोन हिन्जाव हौवा सानैबो राजि जालायोब्ला रादाय खानायनि नेरसोन महरै हौवाया हिन्जावनो रुपानि रां थाइसे आखाइजों आखाइ होलायनानै सानैबो दिनैनिफ्राय आं नोंनि नों आंनि होननानै बुङो बर' कसारिफोरा बे रुपानि रां होनाय खान्थिखौ गंखन होननाय बुङो इम्पर्टेन्ट सोदोब गंखन होनाय बुङोनो बर' कसारिनि गेजेराव रान्दिया गनायथि होयोब्ला गंखन होनायनि नेम दङ होनो सोदोबा बेयो दंखा हाबनो नागिरनाय मानसिया रादाय खाखांनायनि उनाव बिफा बंस'खौ नागारनानै दंखा हाबनांगौनो बिफा बंस'खौ नागारनाय समाव हिन्जावनावसो थाहैनांबाय नालाय बे बिफा बंस'खौ गारगोन होनदों गावनि अबंगसायखौ फुजा होनानै गामिनि आइ आफाखौ बोथिसे जाहोस्रांनानै बिदाय लानांगौनो आरो बेनिफ्राय सिबिनाय समाव आइ माइनावनोबो बावनाय जायो माने इसोरनोबो खिथानाय जाबाय आरो बाथौ बोराइ महादेबनोबो मानै दाउसा जौ दाउखा जरासे बावनाय जायो होनदों दा बे गोदोनि ट्रेडिसन बादि आरो बेयो दा आथिखालाव बेयो गुस्लायलांजोब्बाय सेम टु सेम जानाय नङाबो जानांगौ अब्लाबो खोनासं दिनि गोदोनिफ्राय मा दंमोन धुप धुना सावनानै जय जरा फाथै जरा बावनानै मोन्थोर रायनाय जायोमोननो मोन्थोराबो दंमोन बिजाबाव आं होनाय जायाखिसै गोलाव जागोन नांला बेखौ जोंनो जास्ट मिथिनांगौ हिसाबै लाबोबाय नेक्स्टआव दं दंखा हाबनो नागिरनाय मानसिया बाथौ गुदियाव हान्थु खरायनानै जिरायनानै थानांगौ मोन्थोर जोबनायनि उनाव बिनो नारजि गोरान गांथाम सावसुबनो होयोनो आरो दसेनि उनाव खुगानिफ्राय सावफ्लेनानै गारहोयोनो सोमोन्दो गारनाय जाहैबाय बियो बेखौनो बर'फोरा नारजि अरगारनाय होनना बुङो नारजि गोरान सावफ्लेनानै गारनायनि उनाव दंखा हाबनो नागिरनाय मानसिखौ बिफानि बंस'निफ्राय अराय समनि थाखाय नागारबाय होननानै हमनानै लानाय जायो मानोना हिन्जावनावसो थाहैगोन नालाय बियो गोरजिया बादि नाथाय गोरजिया जोंना सिख्ला आयथा एबा सिख्ला मानसिनाव हाबा जाहैनायखौ होनो नाथाय नैबेनिया जोंना रान्दिनाव जाहैनाय बेखायनो बियो दंखा हाबनाय टिमा बेनो आरो गुबै बाथ्राया दंखा हाबहैनाय मानसिया बिफानिफ्राय गुबुन जानायनि उनाव बिफा बंस'निफ्राय जेबो मोन्थाय थालिया बिफा बंस'खौ नागारलांनोसै समाव बियो गावनि बिमा बिफा बंस' आरो गामिनि आइ आफा आरो न'खर मोदायखौ खुलुमस्रांनानै बिदाय लायो हा हु थानाय रान्दि हिन्जाव आरो राहा गैजायै बालन्दा हौवानि गेजेरावबो दंखा खान्थिजों हाबा जानाय नुनो मोनो माब्लाबासो बालन्दा नङि सेंग्राजों आरो रान्दिजों बे नेमै हाबा जानाय जायो बांसिन बालन्दा आरो रान्दिजों जाहैदों मालाबाल' मोजां सासे आयथा हौवासा बेजों जायो होनदों हौवा मानसिजों सेंग्राजों सिख्ला आयथाया बे खान्थिजों हाबा जाया दंखा लाखिनो नागिरनाय हिन्जाव रान्दिया अमा बेदर आरो एबा दाउ बेदर एवनाय खुरैसे आरो जौ बिदै खुरैसे नमा न'नि दरखं मोखाङाव दोनो आरो बेनि सेरावनो आगसिथिं मोलेले साथि लानानै आरो आगदा आखाइजों गंसे खादौ लानानै बुहां जानानै नेबाय थायोनो दंखा हाबगोन हौवा गावनि न'खरआव ओंखाम दोखौ थ्रोब सोनानै मावजि बादि मेव मेव गाबनानै नमा न'खौ खेबस्नि गिदिंनांगौ ओंखाम दोखौ लानानै इन्ट्रेस्टेड खेबफ्रोमबो गिदिंनायाव नमा न'आव हाबहां खालामनांगौ नमा न'आव हाबनो नागिरनाय समाव रान्दि हिन्जावा खेबफ्रोमबो मावजिखौ हुहुरनाय बादि
दाद्रि होनांगौ माने मावजि बा जानानै हाबफैबाय आरो बियो एक्सुवेलि बेखौ होहरसै होनो खेबसेनि गिदिंखांनायाव न'मा न'नि दरखं मोखाङाव सफैब्ला रान्दि हिनजावा सिगांनि फिसायखौ गाबज्रिनाय बादि सोङोनो आमेरिकानि फिसासो नामा गावनि थैनाय फिसायनि मुंखौ गाबज्रिनानै होनो माने मावजि जानानै गाबफैबाय बेखौ सिगांनि हौवा मा नामा होननानै सोंहरबाय थाबाय होननानै बेयो सिगांनि हौवा जानानै फैनायनि नेम आरो दंखा हाबनो नागिरनाय मानसिया औ होननानै फिननाय होयो बेनि ओंथिया जाबाय रान्दि हिनजावनि सिगांनि फिसायआ जेन' बहानिफ्रायबा गिदिंबोफिनबाय हिनजावा जेन' गुबुन हौवाजों हाबा जानो नागिराखै दंखा हाबनाय मानसिया खेबद' गिदिंखांनायनि उनाव 7 खेबाव न'मा न'आव हाबो आरो सिगाङावनो दोनखानाय जौ बिदै आरो बेदरखौ जायो बिदिनो दंखा खान्थिजों हाबा जाखांनायनि उनाव बर' कसारिनि रान्दि हिनजावा सिगांनि फिसायनि सम्पथिखौ थैजासिम मोननो हायो होनदों दा बे जोबोद मोजां एबा खान्थि बादि समाजनि खान्थि बादियै बियो मोनसे मामोन हाबा जानायमोन जायखौ जोङो दा आथिखालाव नुनो मोनलिया जायो सेम टु सेम नाथाय बियो इन जेनेरेल जोंनाव बेबायदि सिस्टेम खालामनाय जाला लाजिनायनि ओंखारनाय थाफैबाय समाजाव धोरोमफ्रा सोलायलायबाय खान्थिफोरा सोलायलांबाय बेखायनो रान्दिना हाबा जाफिनबाबो आथिखालाव जों बेखौ बेबायदि नेम बानायला सरासनस्रा जोंनि इन जेनेरेल जेरै सासे मोजां सेंग्रा आरो सिख्ला हाबा जायो बेबायदिनो खालामनाय जासै समाजाव बेखायनो एक्सेप्ट खालामबाय समाजाबो बेफोरबायदिखौ ओंखायनो बेखौ जों नुनो थांला नाथाय नैबे खोथाया जोंना इन्टारेस्टमोन आरो जों मोजांमोन जोंनि ट्रेडिसनमोन दा बेखौ बिथाङा लिरनानै गालांनायजों जों मिथिनो मोनबाय फालियैया गुबुन बाथ्रा नाथाय जोंनावदि बिदि नेम दंमोन बेखौ जों दिनै नोंथांमोनाबो मिथिनो मोनबाय जानो हागौ दा बे बिजाबखौ आङो रेकमेन्ड खालामदों नोंथांमोना हायोब्ला बायनानै फरायथार न'आव साफ्रोमनावबो दोन जोथोनै मानो होनबा बाव जोंनि मोनफ्रोमबो समाजनि बेकग्राउन्डआ बाव हाबनानै दङ आरो एसेनोसै शेयार खालामना हो बयबो मिथिनो हानायनि थाखाय गोजोन्थों।